बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ फेमिना मिस इन्डिया वर्ल्ड 2022 बिमुंखौ कर्नाटकनि सिनि सिट्टिया देरहानो हाबाय। राजस्थाननि रुबुल शेखावतआ फेमिना मिस इन्डिया 2022 नि गिबि रानार आप आरो उत्तर प्रदेशनि सिनाता चौहानआ नैथि रानार आप जानो हायो। बिजिरगिरि महरै फावखुंग्रि नेहा धुपिया, फावखुंगुर दिनो मरिया, मालाइका अर'रा, डिजाइनार रहित कान्डी, राहुल खान्ना, करिय'ग्राफार सियामाक देबार आरो बारग' क्रिकेट गेलेगिरि मिथाली राजआ बाहागो लायो। हिमाचल प्रदेशआव गंसे स्कुल बास लामानि जाब्रबथाय जानायजों गासै 16 फरायसाफोरनि जिउ गोमायो। हिमाचल प्रदेशनि कुलुनि जंला मुंनि गामिनि साखाथियाव खारबाय थानाय गंसे बासआ हरखाब जाब्रबथाय जानानै हाखराव गलांना गासै 16 फरायसाफोरनि जिउ गोमायो। बे दुखुनांथाव जाथाया दिनै फुंनि 8 रिंगा 30 मिनिट समाव जायो। मख'नो गोनांदि बे बासआव गासै 40 फरायसाफोर दंमोन। बे जाथायाव जखम जानाय फरायसाफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। बे जाथायखौ मिथिनानै हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे जिउ गोमानाय नखरनो 2 लाख राङै होनो फोसावो। गुवाहाटी बर'बारियाव एभिक्सन खालामजानाय जायगायाव बेसेन नाङै सावस्रि सिबिथाय बादा खुंदों। गुवाहाटी बर' थुनलाइ आफाद, रेगा फाउन्डेसन, स्वास्तिकाम NGO, बर' वमेन्स जास्टिस फराम, कटनसा अलुमिनि एस'सिएशन, आरिया हस्पिटालनि बानजायनायाव थांनाय दान मोनसे सिगां गुवाहाटी नोगोरमानि बर'बारि ओनसोलनि सिलसाको बिलोआव एभिक्सन खालामजानाय जायगायाव बेसेन नाङै सावस्रि सिबिथाय बादा खुंदों। आरिया हस्पिटालनि डक्टर आरो नार्सनि मोनसे हानजाया बे हाबाफारियाव बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे बेसेन नाङै सावस्रि बादा खुंफुंनायाव बड' वमेन्स जास्टिस फरामनिफ्राय डक्टर अनजालि दैमारि बिथाङा बाहागो लायो। जोंनि माखासे बर' सिख्लाफ्रा लांखार जानानै फानहरजानाय आरो जिनाहारि खालामना बुथार जानायनि उनावबो सांग्रांथि गैया नामा? फिन सासे बर' सिख्लाया मुस्लिम सेंग्राजों लांखारलायनायाव हमजादों। बिश्वनाथ सारियालिनि सासे बर' सिख्लाया मुस्लिम सेंग्राजों लांखारलायनाय समावनो गरेसर ओनसोलनि सानैसो सुबुंफोरा लामायाव गारिखौ लाखिनानै माखासे सोंनाय फिन्नाय खालामनायाव बे लांखारनो नागिरनाय जाथाया सोराङाव फैदों आरो उनाव हमनानै पुलिस बिफाननो गथायनानै होयो। बाक्सायाव गिख्रंथाव जाथाय। बाक्सा जिल्लानि दिहिरायाव सारन्थाइ गावनायजों सासे सुबुंनि जिउ खहा आरो 2 बर' सुबुंनि गोब्राब जखम। बाक्सा जिल्लानि दिहिरायाव हरखाब गिख्रंथाव जाथाय सोमजियो। सारन्थाइ गावनायजों सासे सुबुंनि जायगायावनो जिउ खहा जायो आरो 2 गोब्राब जखम जायो। आबाद फोथाराव खामानि मावबाय थानाय समावनो हरखाबै सारन्थाइ गावनायजों साइमल बर्मननि जिउ खहा जायो आरो बिस्टप बसुमतारी आरो अमिला बसुमतारीया गोब्राब जखम जायो। बर'नि फिसा जमुना बर'आ दिनै फाइनाल मेचखौ गेलेगोन। काजाकिस्तान हादरनि नुर सुल्तानाव खुंजानाय इलर्दा काप 2022 नि फाइनालाव जमुना बर'आ जायगा आवग्रिनो हानायनि उनाव दिनै जमुना बर'आ फाइनाल मेचखौ गेलेगोन। दिनैनि फाइनालाव जमुना बर'आ उज्बेकिस्ताननि गेलेगिरि युनिगिनानि हेंथायै गेलेगोन। मख'नो गोनांदि मैया सेमि फाइनालाव जमुना बर'आ काजाकिस्ताननि साकिस आनिलखौ थोंजों 5-0 फारागथियाव फेजेनदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।